सरकारा थांदों आरो फैदों नाथाय गुरुदेव कालीचरणनि मुङै मोनसेबो सरकारि फसंथान खालामनो हायाखैमोन। नाथाय प्रमद बर'नि बे 3 बोसोर सरकार सालायनायावनो गुरुदेव कालीचरणनि मुङै क'क्राझार बतझरनि टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमाखौ सरकारि महर होनो हाबाय। क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय टिपकाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमाया बिटिआर आरो आसाम सरकारनि अननायाव दिनै सरकारि महर मोननाय लोगो लोगोनो बतझर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि आफादगिरि बिश्व कुमार ब्रह्म आरो नेहाथारि सत्येन्द्रनाथ स्वर्गयारी आरो गोबां दोलोनि सोद्रोमाफोरा बतझर गुरुदेव कालीचरण ब्रह्म फरायसालिमायाव नुजाथि फैना गोरायुं डन राजन लालखौ गांसे आर'नाइजों मान बावदों लोगोसे बिटिआरनि मानगोनां सीएम प्रमद बर'खौ साबायखर जासिहरदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ सासे बर' जातिनि रैखाथि थामोन्था सोलोंथाइ समाज हारिमु राव थुनलाइ गासिबो बिथिंनिफ्राय ब्रह्म धोरोम फोसावनायजों बेफोरनि सायाव नोजोर बोनानै खामानि मावबोनाय सासे सुबुंमोन। बेनिखायनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म मुंजों सरकारि जानायनि थाखाय हाजासे गोजोनै जासिदों बिटिआर सरकार प्रमद बर' बिथांखौ। नंगौ, धोरोम गुरु गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै दिनैसिम गंसेबो स्कुल कलेज सरकारि मुङै जानायखौ नुनाय जायाखैमोन। नाथाय प्रमद बर'नि बे 3 बोसोर सरकाराव धोरोम गुरु गुरुदेव कालीचरणनि मुङै सरकारि फरायसालि मुं होनो हाबाय। बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। बेनिखायनो बतझर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनिफ्राय हाजासे बिटिआरनि प्रमद बर' आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुखौ गोजोननायजों साबायखर बावदों बतझर ब्रह्म धोरोम आफादा। बतझर ब्रह्म धोरोम आफादनि बिश्व कुमार ब्रह्म बिथाङा बतझर रादाब बुथुमगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। 5 तारिख जानुवारि 2024 दिनाव जोंनि प्रिन्सिपाल गुरुदेव कालीचरण ब्रह्म डिग्री कलेजनि जेनेखि प्रिन्सिपाल बिथां मानगोनांखौ जोङो गांसे आर'नाइजों मान बावदों। मान बावनायनि खारना जाहैबाय जे गुरुदेव कालीचरण ब्रह्म डिग्री कलेजआ बेनो फार्स्ट जोंनि सारा आसामनि भितराव बा सारा वर्ल्डनि भितराव बा इन्डियानि भितराव दा बेखौ डिग्री कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हानायनि थाखाय आरो प्रभिन्सियेलाइज जाहोनायनि थाखाय मानगोनांखौ जों मावदों। आरो लोगोसे बेखौ जों होनथारनांगोन जे जोंनि जायनाखि आगोलाव इस्टाब्लिश खालामनाय बतेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङानो 1999 आव 17 आगस्टआव बेखौ इस्टाब्लिश खालामदोंमोन, फार्स्ट फाउन्डेसन खालामदोंमोन। बेनिफ्राय दिनैहाय गभर्नमेन्टनिफ्राय 28 डिसेम्बर 2003 आव बे कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाबाय। दा बेहाय माखासे जेनाखि जोंनि बर' मानसिफोर बा बर' लेक्सारारफोर बर' प्रफेसारफोर बिसोर एपइन्टमेन्ट मोनबाय आरो माखासे गोबाङानो फ्राय 19 जन प्लास 9 जन नामा 9 जन 28 जना बाव एपइन्टमेन्ट जाबाय। आरो बेहाय हाजार हाजार गथ'फ्रा स्टुडेन्टसफ्रा बेहाय माबा मोनसे सोलोंथाइ बिफानाव सोलोंनो मोनसिगोन आरो बेनिफ्रायनो टिपकाय एरियाया डेभेलपमेन्ट जागोन आरो बे एरिया सारा बर' जाथिया बा सारा बड'लेण्डनि एरिया डेभेलपमेन्ट जागोन जों आसा खालायो। आरो जों बेखौबो गोसोखांनांगोन जे बेखौ फाउन्डेसन खालामनाया जोंना बतेन्द्रनाथ ब्रह्म। बे बतेन्द्रनाथ फाउन्डेसन खालामनायनि उनाव नैबेहाय जेनाखि बे हाखौ सोरखिखातानि जेनाखि सुनिलाल नार्जारी बे सुनिलाल नार्जारीया डनेसन होनाय बायदि जादों, डनेसन होदों होननानै बुंजागोन। आरो बेनिफ्राय बे जेनै इनफ्रास्ट्राक्चार कनस्ट्राक्सननि खामानिखौ माखासेया जोंनिनो जायगानिनो सांमान्दानि सहेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथाङा बे माबाफोरखौ होदों, इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय फाइनान्सियेल एसिस्टेन्सफोरखौ होदों। दा जोंनि जायगानि मानसिया खुब गोसो गुदुङै बे इन्स्टिटिउसनखौ नांथारगौ होननानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ नामजाथा बा नामदां बिनि जेनाखि आइडिय'लजि गुरुदेव कालीचरण आइडिय'लजि प्रिन्सिपाल बे जाफुंसारथों होननानै गोसो गुदुङै मावफुंदों। आरो जोंनि जेनाखि प्रिन्सिपाल धनन्जन लाल बिश्वकर्मा मानगोनाङा बिराद खस्थ'यै बेखौ जेबो गैथारि इनफ्रास्ट्राक्चार गैथारिनिफ्रायनो साजायै दिनैहाय बिराद डेभेलपमेन्ट खालामबाय, गासिबो खालामबाय। ओमफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ आदाय खालामनो हाबाय। आरो बेहाय जोङो जेनाखि गभर्नमेन्ट दानि बिटिसि सरकार बे प्रमद बर'नि सरकार आरो जोंनि आसाम गभर्नमेन्ट डक्टर हिमन्त बिश्व सरकार आरो एजुकेसन मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथांमोनखौ जोङो गोसो गुदुङै हामलायथिबावो। आरो बिसोरनि जेनाखि जोंनि गुरुदेबनि नामै जे डिग्री कलेज जाबाय बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जोङो जोंनि ब्रह्म धर्म कमिटि बतझरनिफ्राय जोङो वार्म वेलकाम खालायो। आरो बेनिफ्राय जोंहा माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि दरकार दंबावो। आरो बे दरकारा जाहैबाय जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ आइडिय'लजिया बेल' नङामोन,
बिनि प्रिन्सिपाल आइडिय'लजियानो जाबाय बर'नि जेनाखि समाजनिति राजखान्थि ओमफ्राय अर्थनिति गासिबो बिथिङा जोंखो डेभेलपमेन्ट जाथों बर' जाथिया डेभेलपमेन्ट जाथों होननानै गोदोनिफ्रायनो स्कुलखौ फार्स्टआव 1912 सनावनो चिफ कमिशनारनिफ्राय जेनाखि गवालपारा डिस्ट्रिक्टमोन बे समाव चिफ कमिशनारनिफ्राय 30,000 थाखा लाबोनानै टिपकायाव मोनसे इन्सटिटिउसन खुलिदोंमोन बे इन्सटिटिउसननि मोनथाम स्कुल माने एमइ स्कुल कार्पेन्ट्रि आरो उइभिं बे मोनथामजों ज' लानानै टिपकायावनो मोनसे खुलिदोंमोन 1912 सनावनो आरो बेनिफ्राय बे स्कुला 1913 समाव फैसाखौ 1912 समाव मोन्दों 1913 सननिफ्राय बे स्कुलखौ खुलिदोंमोन आरो बेहाय जाहैदों प्रथमाव जाहैदों बे माबाया टिपकायना माबामोन बे 3 मानसिनि दारै बे जादोंमोन माबा जेनाखि एमइ स्कुलनि हेडमास्टारा प्रियनाथ सरकारमोन फार्स्टआव 1913 सनाव कार्पेन्ट्रिना जाहैदों महम्मद काजिमुद्दिनमोन आरो उइभिंना जाहैदों फुकन चन्द्र ब्रह्ममोन किन्तु दुखुनि बाथ्रा बे स्कुला गुरुदेव कालीचरण ब्रह्म खुलिनाय स्कुला दा साबग्रामाव थांबाय बे नैबे प्रियनाथ सरकारनि कनस्पिरेसियाव टिपकाइनिफ्राय बे साबग्रामाव थांदों साबग्राम एमालगेमेटेड एकाडेमि हिसाबै थांदों दा जों बेखौ लाखिनो हायाखै बे खुब दुखुनि बाथ्रा जादों आरो मोनसे खोथा बिराद दुखुनि बाथ्रा ओरैबायदि जाबावबाय जोंनि टिपकाय केसि एमइ स्कुलमोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामै एमइ स्कुलमोन किन्तु जखननाखि बियो माबा जाहैबाय मोननैजों एलाइनेसन जाहैबाय एमालगेमेटेड जखननाखि जाहैबाय बे एमालगेमेसन जानायनि उनावनो बे केसि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामा दानगारनानै मात्र टिपकाय हायार सेकेन्डारि स्कुल जादों बे जों बिराद दुखु फोरमायदों दुखु मोनो जाहाथे बिदि जाया जोंनि सेन्ट्रेल कमिटि ब्रह्म धर्म कमिटियाबो जाहाथे बेफोरखौ नोजोर होयो जोंथ' नोजोर होदोंमोन जों हास्लाबाखसै ओंखायनो बे मोननै जिनिसखौ जों नांथारगौ होननानै सानो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय दा नैबे डिग्री कलेजाव जोंहा इनफ्रास्ट्राक्चारनि दरकार दं बे हस्टेलनि दरकार दं गार्ल्स हस्टेल बा बयज हस्टेलनि दरकार दं बे बयज हस्टेल गार्ल्स हस्टेलखौ जाहाथे जोंनि बिटिसिनि चिफ बा बिटिसि एडमिनिस्ट्रेसना जाहाथे गोसो होयो आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बोरैबाफोर आदाय खालामनो हायो जेरै जोंनाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म जेनाखि एकाडेमि काजिगाव बेहायनो जों मिथिनायाव 1 कोटि थाखा फैसा माबादों हस्टेलनि थाखाय एलकेसन खालायदों बिराद धन्यबादनि खोथा जों पर्बजरानिफ्राय बिराद धन्यबाद खालायो बे रमद बर'खौ बेनि थाखाय आरो नैबे जेनाखि दानि जेनाखि डिग्री कलेज जे सारा दुनियायावनो सारा बड'लेण्डआवबो सारा आसामावनो जुदि बे डिग्री कलेजा फार्स्ट गुरुदेबनि नामै जादोंबा बेहाय जोंनो गुरुदेबनि मोनसे स्टेचु नांगौ होननानै जों बेखौ डिमान्ड खालायो बा हांख्रायो बा आर'ज गाबो आरो बेहाय हस्टेल नांगौ होननानै जों आर'ज खालायो बेनि उनाव बे डिग्री कलेजा मोनसे हांख्रायदों प्रिन्सिपाला जे जोंनाव बेहाय मिउजियाम बुक्सनि लेखाफोरनि जाहाथे मिउजियामफोर जायो बे मिउजियामनि थाखाय जाहाथे इनफ्रास्ट्राक्चारखौ मावफुङो बा गुरुदेबनि जेनाखि लाइफ हिस्ट्रि बा बेनि मावबिदिन्था बा मावफारिफोर बेनि जेनाखि लेखाफोर दङबा बेखौ गासिबो जमा खालामनानै बे मिउजियाम हिसाबै बाहेरानिफ्राय फैबाबो जाहाथे फरेनार्सफोर फैबाबो सोरबा स्टाडि खालामनानै फैबाबो जाहाथे बेहाय नुफैयो बेनि थाखाय हांख्रायदों दा जोंबो गभर्नमेन्टखौ हांख्रायदों जाहाथे बेबायदि प्रभिजनखौ बेबायदि माबाखौ एरेन्जमेन्टखौ जाहाथे खालामनो हायो बेनि थाखाय जों खावलायदों सार नैबे बेलायाव नुनो मोनदों जे गोबां माखासे फोरोंगिरिफोरनि मुं फारिलाइया फैयाखै नैबे बेलायाव माबाफोर खावलायगोन नामा सरकारखौहाय बेफोरखौ होनाया मोजां आधा थानायाथ' मोजां नङा इडुकेसना हाफ बोरै जानो इडुकेसना जाबा फुल जानांगौ प्रत्येक बिथिङावनो जोङो नलेजखौ मोननो हानांगौ इक'नमिक्सआनो जा पलिटिक्सआनो जा जेन'बा ससियलजियानो जा जेरावबो मोननांगौ मानसिफ्राथ' सब साबजेक्टआवनो सोलोंनो गोसो जायो सब साबजेक्टआनो फैनाया मोजां दा जों बेखौनो आसा खालायो आरोखि प्रिन्सिपालाबो निस्सय माबादों मोनसे प्रसेस लागोन बेनि थाखाय गभर्नमेन्टनियाव निस्सय प्रसेसखौ खालायबाय दा जोंबो बेखौ जाजानो लुगैयो आरो बिसिनिबो खोथा थायो बे आगोलाव बे जेनेबा इनफ्रास्ट्राक्चारा एसेबां गैयामोन बेनि थाखाय अनेकबार इनक्रिज जादों इनक्रिज जानायखौ जोंबो मिथिगौ गभर्नमेन्टनिफ्राय इनक्रिज फैदों इनफ्रास्ट्राक्चार नांगौ ओमफ्राय इडुकेसननि जेनाखि माबा सेटआप जेनेबा लेक्सारारफोरनि जेनाखि केटागरि बे केटागरिफ्रा निश्चय फुलफिल जायाखैमोनबो जानो हागौ बे गभर्नमेन्टनि सिंनि बाथ्राखौ जों बारा मिथिला जोङो जाय बानायना होदों बेखौथ' जों वेलकाम खालामखाथारनांगोन जाय मोजां मावो बेखौथ' जों मोजां मावदों होनखानांगोन जाय हायाखै बेखौथ' हायाखैथ' होनखानांगोन जोंनि धर्मआनो बेनो जे सैथोखौ सैथो जों माबानांगौ
दिन्थिनांगौ आरो मिथ्याखौ मिथ्या दिन्थिथारनांगौ धोरोमाथ' बेखौनो होनो सत्य मिथ्याखौ जों बासिनो रोंनांगौ आरो जेखौ नंगौ बेखौनो जों नंगौ होनखाथारगोन आरो जेखौ नङा जों नङा होनखाथारगोन बे जोंनि धोरोमावनो दंखाथारो गुरुदेबा जोंखौ होनखाथारदों जे सैथोजों सोलिनांगौ समाज फोसाबनांगौ शिक्षा नितियाव जोङो गोरों गोरा जानांगौ बयजोंबो मिलाय मिसा थानांगौ गावजों गाव मिलायनानै थानांगौ इडुकेसनखौ एखेबारे मास्ट ओमफ्राय समाज निति बर' समाजा गावनि दानाय लुनायखौ गारनो नाङा गावनि भाषाखौ गारनो नाङा ओमफ्राय बेहायनो जों दुब्लियावबो ब्रह्म बर्डिं खालामनानै होलायदोंमोन प्रथम एबसु दानायाबो बियो 1915 सनावनो बर' छात्र सन्मिलन बै ब्रह्म बर्डिंआव दादोंमोन 1919 सनाव फार्स्ट बर' छात्र सन्मिलना क'क्राझाराव जाजेनदोंमोन फार्स्ट बर' छात्र सन्मिलना ओमफ्राय बे 1927 सनाव बे टिपकाइनि जेनाखि गुरुदेब कालिचरण ब्रह्म स्कुल बे स्कुला बे 1927 सना साबरग्राम एमालगेमेटेड एकाडेमि जाहैदोंमोन दा जों बेखौनो आसा खालायो जे भबिष्यतावबो जोंनि टिपकाइ एरियानि मानसिखौ जों नुयो दा बे पर्बझारनि एरियानि मानसिया फार्स्ट बड'लेण्ड जेनाखि डिमान्ड उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 92 चार्टार्स अफ डिमान्डखौ बाद होनानै बेयाव 3 मोनसेल' मोनथामल' पइन्ट लाबोदों बेबो पर्बझारनिफ्रायनो बासबारिनिफ्राय जाजोबदों प्रथम माबा जानायाबो जेनेबा धर्मगुरु जानायाबो गुरुदेब नाम मोननायाबो पर्बझारनिफ्रायनो जाहैबाय दा ब्रह्म धर्मनिफ्रायनो जाहैबाय आरो बड'फा नाम मोननायाबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्रायनो जाहैबाय फार्स्ट मन्त्रि जानायाबो रुपनाथ ब्रह्मनिफ्रायनो जादों रनेन्द्रनाथ बसुमतारियाबो बे ब्रह्म धर्मनिफ्राय फार्स्ट जादों फार्स्ट डाक्टार जानायाबो ब्रह्मनिफ्रायनो जादों दा गासिबो नायनो थाङोबा ब्रह्मनिफ्रायनो जाजोबबाय थादोंमोन दा ओंखायनो जों गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि बे जेनाखि प्रिन्सिपाल आदर्श बेखौ जोङो बयबो मानिनानै बे शिक्षा नितियाव समाज नितियाव बा बर'नि जौगाथायाव जाहाथे बयबो गोसो होयो बेखौनो जोङो ब्रह्म धर्मनि जानानै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बेखौनो खावलायो आरो सेन्ट्रेलाबो बिदिनो मावगोन होननानै जों आसा खालायो जेरावबो मोननांगौ मानसिफ्राथ' सब साबजेक्टआवनो सोलोंनो गोसो जायो सब साबजेक्टआनो फैनाया मोजां दा जों बेखौनो आसा खालायो आरोखि प्रिन्सिपालाबो निस्सय माबादों मोनसे प्रसेस लागोन बेनि थाखाय गभर्नमेन्टनियाव निस्सय प्रसेसखौ खालायबाय दा जोंबो बेखौ जाजानो लुगैयो आरो गोबाव सम बिपि खुंथाय गोग्गोआव थानाय समावहाय नैबे सरकारा नैबे कलेजआ मोनसे प्रभिन्सियेल जायाखैमोन नाथाय नैबे 3 बोसोर आबुं जायगायावनो बिटिआर खुंथाय गोग्गोआव थानाय प्रमद बर'आ नैबे कलेजखौहाय मावफुंनो हाबाय मा बुंगोन बे समाव बे इन्टारेस्टनिबो खोथा थायो बे आगोलाव बे जेनेबा इनफ्रास्ट्राक्चारा एसेबां गैयामोन बेनि थाखाय अनेक बारी इनक्रिज जादों इनक्रिज जानायखौ जोंबो मिथिगौ गभर्नमेन्टनिफ्राय इनक्रिज फैदों इनफ्रास्ट्राक्चार नांगौ ओमफ्राय इडुकेसननि जेनाखि माबा सेटआप जेनेबा लेक्सारारफोरनि जेनाखि केटागरि बे केटागरिफ्रा निश्चय फुलफिल जायाखैमोनबो जानो हागौ बे गभर्नमेन्टनि सिंनि बाथ्राखौ जों बारा मिथिला जोङो जाय बानायना होदों बेखौथ' जों वेलकाम खालामखाथारनांगोन जाय मोजां मावो बेखौथ' जों मोजां मावदों होनखानांगोन जाय हायाखै बेखौथ' हायाखैथ' होनखानांगोन जोंनि धर्मआनो बेनो जे सैथोखौ सैथो जों माबानांगौ दिन्थिनांगौ आरो मिथ्याखौ मिथ्या दिन्थिथारनांगौ धोरोमाथ' बेखौनो होनो सत्य मिथ्याखौ जों बासिनो रोंनांगौ आरो जेखौ नंगौ बेखौनो जों नंगौ होनखाथारगोन आरो जेखौ नङा जों नङा होनखाथारगोन बे जोंनि धोरोमावनो दंखाथारो गुरुदेबा जोंखौ होनखाथारदों जे सैथोजों सोलिनांगौ समाज फोसाबनांगौ शिक्षा नितियाव जोङो गोरों गोरा जानांगौ बयजोंबो मिलाय मिसा थानांगौ गावजों गाव मिलायनानै थानांगौ इडुकेसनखौ एखेबारे मास्ट ओमफ्राय समाज निति बर' समाजा गावनि दानाय लुनायखौ गारनो नाङा गावनि भाषाखौ गारनो नाङा ओमफ्राय बेहायनो जों दुब्लियावबो ब्रह्म बर्डिं खालामनानै होलायदोंमोन प्रथम एबसु दानायाबो बियो 1915 सनावनो बर' छात्र सन्मिलन बै ब्रह्म बर्डिंआव दादोंमोन 1919 सनाव फार्स्ट बर' छात्र सन्मिलना क'क्राझाराव जाजेनदोंमन फार्स्ट बर' छात्र सन्मिलना ओमफ्राय बे 1927 सनाव बे टिपकाइनि जेनाखि गुरुदेब कालिचरण ब्रह्म स्कुल बे स्कुला बे 1927 सना साबरग्राम एमालगेमेटेड एकाडेमि जाहैदोंमोन दा जों बेखौनो आसा खालायो जे भबिष्यतावबो जोंनि टिपकाइ एरियानि मानसिखौ जों नुयो दा बे पर्बझारनि एरियानि मानसिया फार्स्ट बड'लेण्ड जेनाखि डिमान्ड उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 92 चार्टार्स अफ डिमान्डखौ बाद होनानै बेयाव 3 मोनसेल' मोनथामल' पइन्ट लाबोदों बेबो पर्बझारनिफ्रायनो बासबारिनिफ्राय जाजोबदों प्रथम माबा जानायाबो जेनेबा धर्मगुरु जानायाबो गुरुदेब नाम मोननायाबो पर्बझारनिफ्रायनो जाहैबाय दा ब्रह्म धर्मनिफ्रायनो जाहैबाय आरो बड'फा नाम मोननायाबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्रायनो जाहैबाय फार्स्ट मन्त्रि जानायाबो रुपनाथ ब्रह्मनिफ्रायनो जादों रनेन्द्रनाथ बसुमतारियाबो बे ब्रह्म धर्मनिफ्राय फार्स्ट जादों फार्स्ट डाक्टार जानायाबो ब्रह्मनिफ्रायनो जादों दा गासिबो नायनो थाङोबा ब्रह्मनिफ्रायनो जाजोबबाय थादोंमोन दा ओंखायनो जों गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि बे जेनाखि प्रिन्सिपाल आदर्श बेखौ जोङो बयबो मानिनानै
बे शिक्षा नीतियाव समाज नीतियाव बा बर'नि जौगाथायाव जाहाथे बयबो गोसो होयो बेखौनो जोङो ब्रह्म धर्मनि जानानै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बेखौनो खावलायो आरो सेन्ट्रेलाबो बिदिनो मावगोन होननानै जों आसा खालायो। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।